हेलौ लोगोफोर हेलौ नोंथांमोनखौ बरायबाय आंनि चेनेलाव आरो गोसो गोरबोसिमाव बाजै ओंथिफोरखौ माने एल' हरबाय थादों जाहैदों आदा एल'ग्राया थ' लोगोफोर एसे एल' लायनायखौ नायनोसै ना नों जायखौ मोनो बेखौ मानो एल'बाय थायो जेनेबा मानो एल'बाय थायो नोंना मेगना माथो जा डेन्जारावसो गोसो होयो हो आदा एल'ग्रा नोंनो बुंनो लाखाबाय जेला नोंनिफ्राय साबसिन रावखौ मोनला होनबाय नालाय आदा एल'ग्राया नोंखौ एल'सैब्रा बाजै सेक्सि नामा आदा एल'ग्रा नोंखौ मोनबा दाबो हाबा लागोन आं मिथिबाय एल'ग्रा आदा एल'ग्रा लांफैथारदोलै बाजैखौ हनै दाबो हाबा लागोन नोंखौ बाजैया नेना दंथारोमोन नोंखौ नों हाबा जाग्रोबायबा नों जेनेबा मायाव गोसो होयो जेनेबा एसेबां जायखौ मोनो बेखौनो एल'बाय थायो जायखौ मोनो बेखौनो माने एल'बाय थायो आदा नोङो आदा एल'ग्रा हामादै आदा हामा बिदि एल'बाय थानो एल'नांला एबार ओमफ्राय डाइरेक्ट थांखा एबाराव एल'हैनाङा मिथिबाय ओमफ्राय शाबाश बेटा बहुत बढ़िया मुन्ना बिदि एल'बाय थानांला हनै एल' जानो बायो मानो एल'बाय थायो आदा एल'ग्रा जेनेबा नों आदा एल'ग्रा जाबाय आदा एल'ग्रा ओमफ्राय रावखौबो दा एल'सै दे बाजैया खथ' मोजां बुजायदों नोंखौ हनै खोनासंलाय नोंबो बायग्रासो नामानो ओमफ्राय मा फानो गुवाहाटियावलाय मा फानो जेनेबा आं दासिमबो जेबो मिथिया देलाय कमेन्ट खालामलाय मा फानो गुवाहाटियाव आं दाबो जेबो मिथिया आरो गुवाहाटिखौ नुफेराखै आं दासो खनसेल' थांदों दाबो गुवाहाटि रेल स्टेसन खाथियाव फिथा लावदुम सावना फानो बाजै फिथा लावदुम मिथिबाय फिथा लावदुम आरो फान्थाव बेलाथिना फान्थाव गोखै होनो बिराद दाम जादों ना नै बेफोरखौ फानो बेफोरखौनो बायनो थाङो आदा एल'ग्रायाबो मिथिया नामा फानबा नोंनोसो फानगोन आं फाग्ला एल'ग्रा रावनोबो फाना मा गावहाबो बायग्राखा खोमा ओंखायनो बा मालाय आदा एल'ग्रायासो बायलायथारसै होनबा माथो आदा एल'ग्रा नोंनोसो फानसैनो माथो मा होनो सानखो आदा नोंलाय जि माबा भिडिअ लाबोदो बाजै सेक्सिनिखौ बायोना बाया नोंलाय आदा